सिगाङावनो आङो बड'लेण्ड टाइम्स नाव आरो निउस 24 एबिसि नोंथांमोनखौ आङो आंनि गोसो सिंनिफ्राय खुलुमनाय बावग्रोबाय। जायखिजाया बे फिल्मा जाहैबाय सिगां माने सिनेमा जोबनायनि उनाव जेब्लानाखि एडिटिं खालामनो थाखाय लाङो, दा बे एडिटिं खालामनो लांनायाव बे जिनिसा बे पुनेयावनो माने आसल माबाखौ प्रिन्टखौ लाबोबाय, ओमफ्राय बिनि नेगेटिभा थाबोनाय जादों। बे थाबोनाया मोनसे ससियेल मिडियायाव होनाय बायदि जेनेबा एडलेब प्राइभेट लिमिटेड होननाय माबायाव दङमोन। ओमफ्राय बे जिनिसखौ दा जोंनि जितु माने प्रडिउसार डाइरेक्टर जोंदाव बड'सा बिथाङा माने नाजायै आरो दानि बिटिआर गभर्नमेन्ट जे जोंहा CM प्रमद बर' सारखौ बुंनानै बियो दा गावसिनि गभर्नमेन्ट लेभेलाव रायलायनानै दा बे जिनिसखौ माने बिथांमोननो बे जिनिसखौ माने जोङो माबा लाबाय, इनिशिएटिभ लाबाय बा जों इन्ट्रेस्ट लाबाय, बेखौ जों जेरैखिजाबो लाबोनांगौ। आरो बे जोंनि सम्पति बियो सिगांसिन ओंखारनाय बर' हारियाव मोनसे सिनेमा सावथुन जाहैबाय। दा बे जिनिसखौ लाबोनायाव जोङो दङ। दा बेखौ नोंसोरो माब्ला थाङो, जायखिया आं मोनसे नोंसोरनो कमिटि गठन खालामना होनोसै होननाय बायदि मोनसे दाना होदों आरो। ओमफ्राय दा बिनि उनावनो जोंदाव बिथांमोनहा बिसोरो साब्रैजों थांनानै दा बे माबाखौ नेगेटिभखौ बिसोरो जितु पेमेन्ट होनांगौमोन बे पेमेन्टखौ बख'नानै लाबोबाय। आरो बिनि गेजेराव दा बे ससियेल मिडियायाव दंफायो आलायारनजों लोगोसे हाग्रामानि जिनाहारि। दा बे मोननैखौ बिसोरो दा लानानै होजोङो माबायावनो बिसोरो मुम्बाइ बे माबायावनो बिसोरो मोननै स्टुडिअ'आव बिसोरो बे जिनिसखौ नायबिजिरगासिनो दङ आरो। बेखौथ' आङो दा डेभेलपमेन्टआ माबायदि जायो, दा बिथांमोना जेनेबा दा स्टुडिअ'आव माबाफोर जुदि कमप्लेनफोर दङब्ला हयथ' बे कमप्लेनफ्रा जे मा रोखोमनि कमप्लेन जागोन, माबायदि जानानै दं बुस्थुआ, दा बे जिनिसखौ आं नंखायनो मैया आङो जोंदाव बिथांनाव आङो खबरखौ लाहरदों। ओमफ्राय खबर लाहरनायाव बिथाङा बुंदों जे जिनिसखौ माने नोङो जायखिजाया समबार मंगलबारसिमाव नोङो एसे खबर ला डेभेलपमेन्टखौ, बे खोथाखौ बुंदों नालाय बिसिमाव माबा मोनसे डेभेलपमेन्टखौ जोङो मोननो हागौ। आरो आङो बे बुंदों जे आङो मथा मथि 12-15 दिनसो थानांनो हागौ बिदि बुंदों आरो बियो। दा नंखायनो बेबो बुंदों जेनेबा आंबो दा जेनेबा रावनिबो सिगाङाव आङो माने डिटेल्सखौ बुंनो हाया, जिहेतु आं जिनिसखौ नायग्रोजोबगोन। नायग्रोनायनि उनाव जेब्लानाखि थिगैनो दंजोबो होमब्लासो आंबो माने निउस चेनेलनि सायाव माबायाव खाथियाव गसंनो हागोन, बे खोथाखौ बुंदों आरो बेयो। मावनाया मथा मथि दङ। आङो नैबे 2013 बे उदां रोमै आरो निखावरिया फाप नङा, बे मोनसे इयारावनो जादों। बिनिफ्राय आं एसे द्रप दोननाय जादों। माने आंहा बेक्तिगत आंनि गावनि खामानिनि थाखाय एसे आख' फाख' जानानै, ओमफ्राय बिदिनो बहुत प्रडिउसारफोर फैदोंमोन, खिन्थु आङो टाइम होनो हायाखिसै। ओमफ्राय रिसेन्टलि आं दाखालि जोंहा बे बङाइगाव गयबारि होननाय जोंहा इन्द्र फंबाय, बियो दाखालि दिहुनना दायो मथाय मिउजिकआव दङ खोमा। नैबे दा सेप्तेम्बराव रिलिज होनाय खोथामोन, हयथ' अक्ट'बराव जाहैनो हासिगौ आरो। जोनोम होननाय मोनसे जोंनि दानि जितु माने सेंग्रा सिख्ला जोंनि जितु माने जेनेरेसन, बे जेनेरेसना बहुद रोंगौथि गोनां दंसै। आरो बे रोंगौथिखौ नायोब्ला जों मथा मथि फिल्म लाइनाव बहुद आवगायबायबो, खिन्थु आवगायदों थिगैनो दं। आरो बिथांमोनखौ आं बुंगोन जेनेबा बे फिल्म बानायनायावथ' खुनु दिन रावबो जिरायना थानो नाङा। बे गावनिनो मोनसे गाव थांनानै थानायनिबो मोनसे सर्सबो जायो। आरो फारसेथिं गावनि रोंगौथिखौ गाव दिन्थियाब्ला रावबोथ' बेखौ मिथिनाय नङा जे बे बिथाङा जेनेबा सासे एक्टर, सासे एक्ट्रेस, बिथाङा जे मोसानो गोरों, खननो गोरों, बे जिनिसखौ गावनो जेरैखिजाब्लाबो माबा मोनसे प्लेटफर्माव थांनानै बे जाहाथे गावनि माबाखौ दिन्थिनो नाजायो। दा बे जिनिसा आरो दा नंखायनो आङो खावलायो दा दानि जेनेरेसनफ्रा जाहाथे बे लाइनाव जायफ्रा इन्टारेस्टेड आरोखि, जायफ्रा रोंगौथि दङ, बियो ओंखारबोनाया मोजां। आरो दानि जितु आं नुगासिनो दङ दानि सिनेमाफोरखौथ' बहुत मोजां खालामबाय गथ'फ्रा। आरो जोंनि समावथ' माने बेबायदि खुनु मोनसे जोङो माबा मोनाखैमोन।
खुनु जोङो जेनेबा क्लासिकेलानो जा माबा मोनसे जों ट्रेनिं लानांगौ जा मा जा सिनेमाया माबायदि डायलग होनांगौ माबायदि एक्टिं खालामनांगौ बेखौ जोंहा खुनु साहसबो गैया मा गैया बे रोखोमनि आरो दा गथ'फ्राथ' बहुत रोंगौथि फैबाय ओंखायनो दा बहुत मोजां ना भाइरेलाथ' एक्सुवेलि बेबायदि जानो नाङा माने जायोब्ला माने एक्सुवेलि माने गाव गावनि लाइफखौबो बहुत गावबो सिन्था खालामनांगौ गावनि फिउचारखौ गावबो सिन्था खालामनांगौ माने गावनि जिबनाव गावनि लाइफआव माबा मोनसे स्पट जुदि ब्लेक स्पट जुदि जायोब्ला बे ब्लेक स्पटखौ खोमोरनो थाखाय बहुद माने सम नांगौ दा नंखायनो आं खावलायो जाहाथे बेबायदि जाहाथे खुनु जोंनि आर्टिस्टफोरनि गेजेराव